हेल' लोगोफोर गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजां दं आंबो मोजां दं आरो बेनिफ्राय जोङो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बाबुमोननिहाय स्कुल एलपि स्कुलावहाय मोनसे खेला जानो नागिरदों बे खेलाखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै स्कुलाबो खाथियावनो आरो न' खाथियावनो खेला जानो नागिरदों दिरुं बोलायनाय सियार खेला दाउला सौलायनाय नै बुवानायाव नैबे देरहाबाय खेबसेल' बुनो मोनगोन दे थां होखाय你别笑。包的。对。过来笑，过来呢。假如包上我真过来呢。我上我来呀。我来过来要几把来着。हनै आब'आ मोसादों हनै आब' फिसाया सादो दे नों साम'खौ जाखो खबदो दे आखाइ खबदो आखाइ खबदो आखाइ खबदो दे आखाइ खबदो दे चाउमिन Bis mau ya? 30 taga nih. Mira mi suruh mira mi supaya nanti mana हाइजेंफ्रा अभार जादोंलै हाइजेंखौ मासिबां होयो लोगोफोर दिनै